खुलुमबाय दिनैनि बे गोदान भिडियोआव नोंथांमोनखौ बर' हारिनि साफ्रोमखौबो आंनि बे गोदान भिडियोआव बरायनानै लाग्रोबाय गिबियावनो आं खावलायनो गोसो जायो जे नोंथांमोना दिनैनि बे भिडियोखौ हागौमानि शेयार खालाम आरो रि-आपल'डबो होनो हागोन जाहाथे जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो मिन्थियो बिनि थाखाय लोगोफोर आंनि बे दिनैनि भिडियो लाबोनायनि जाहोनानो जाबाय जोंनि जायनाखि एनडिबिनि दावहारु बिथांमोन जायफ्रा दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दं बिथांमोननि सोमोन्दै जों बयबो मिथिगौ जोंना बिटिआर एकर्ड जानाया दिनैसिम 3 बोसोर जालांबाय नाथाय बिथांमोना दिनैसिमबो जेबायदि जोबथेसालिनिफ्राय उदां मोननांगौमोन बेबायदिहाय मोननो हायाखै गोबां समाव जोंहा जोंनि गेदेर गोलावफोरा बिथांमोननि सोमोन्दै गोबां खोथा बुंबाय थायो गनांगौ उदां जानांगौनि थाखाय नाथाय दिनैसिमबो जेबायदि बुंदों बेबायदिहाय जाफुङाखै बिथांमोना सायावल' बुङो ना खामानिखौबो मावगासिनो दं बेखौ जों मिथिला नाथाय बिथांमोना दि जेराव दङ साबैसे दंमारो बा बिथांमोना सोर बिथांमोनना मा बेखौ दिनैसिमबो जों रोखायै मिथिनाय जायाखै जों साफा सानैनि खोथाखौल' खोनाबाय थादों बिथांमोना दिनैसिमबो 62 जन दङ दाहारनाब्ला सारजों लोगोसे एनडिबि एसनिफ्राय 56 आरो आरडि फेक्सननिफ्राय नाब्ला सारजों लोगोसे 6 जन दासिमाव दङ सानैसोआ दाख्लैफोर बेलाव मोननानै मास मोननैसो जेनेबा न'आवहाय थाफैनो मोनदोंमोन दा बिथांमोनखौबो ग्रोब फिदिं फिदा सोफिननायानो जाहैबाय दा बिथांमोननि सोमोन्दै आं दिनै बिथांमोननि नामफोरखौ फारियै बुंलांनो सानदों आरोना बिथांमोना सोर दंमारो दिनैसिमबो जों क्लियार नङा आरोना जेनेबा सोरबाया मिथियो नाथाय गोबाङानो जों बर'नि गेजेराव मिथिया बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय साबैसे दं आरो सोर आं दिनै बिथांमोननि नामखौ फारियै बुंलांनो सानदों गिबियावनो दं दाहारनाब्ला सार रिफिकां सार जस बर' सार अजय बसुमतारी खरगेश्वर बसुमतारी आरो राजु सरकार बिथाङा गुबुन जाथिनिब्लाबो बर'नि जानानै गावनि जिउखौ नागारसारदोंमोन गावनि न'खर संसार नागारसारनानै बर'नि रैखाथि थामोन्थानि थाखाय बिथाङाबो नांथाब नाजाबोदों बिथाङा दिनैसिमबो जेलाव दं बिथाङाबो मास मोननैसो बेलावहाय फैदोंमोन नाथाय दा ग्रोब सोफिनबाय बिथांखौबो खोब दुखुनि बाथ्रा बिनि उनाव दं B.Ronsai बिथांनि गुबै मुङा बिखुनास नार्जारी बिफा गनद्राय नार्जारी भिलेज जयपुर PS धेकियाजुलि पियर धेकियाजुलि डिस्ट्रिक्ट सनितपुर बिथाङाबो सेकेन्ड लेफ्टिनेन्टमोन बिनिफ्राय राहुल इस्लारि आइ रोमैलु बिफा मोनबार इस्लारि मालिबिटा PS आमगुरि डिस्ट्रिक्ट चिरां भिलेज सनापुर बिथाङाबो सेकेन्ड लेफ्टिनेन्ट अनाथ सोरगियारि एस आगर बिफानि मुङा मोनबार सोरगियारि भिलेज मैनागुरि PO बालिसां बिश्वनाथ सारियाली डिस्ट्रिक्ट सनितपुर बिथाङा कर्परेलमोन आफादावहाय अनन ब्रह्म बिआवराय बिथाङा आंनिनो बिबथै आंनिनो उसुं खाथिनि बिथांनि बिफानि मुङा अनिल ब्रह्म
पिअ आमथेखा पिएस आमगुरि डिस्ट्रिक्ट चिरां बिथाङाबो आफादाव कर्परेलमोन। बिनिफ्राय निथुल दैमारि दि नायजाब बिफानि मुं जुगेश्वर दैमारि विलेज हिरिम्बाफुर पिअ बाथासिफुर पिएस धेकियाजुलि डिस्ट्रिक्ट सनितपुर बिथाङाबो आफादाव सेकेन्ड लेफ्टिनेन्ट। बिनिफ्राय जुलेश्वर बसुमतारि बि जाख्रुब बिफानि मुं कामेश्वर बसुमतारि विलेज सिथांगुरि पिअ सनाफुलि पिएस सालबारि डिस्ट्रिक्ट बाक्सा बिथाङाबो सार्जेन्ट मेजरमोन आफादावहाय। कान्तिशोर नार्जारि विलेज सनारिजान पिअ सनापुर पिएस घफुर डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ चारियाली। इनन बरगयारि बि एरखां बिफा साबु बरगयारि विलेज खजबारि पिअ आमथेखा पिएस आमगुरि डिस्ट्रिक्ट चिरां बिथाङाबो लेफ्टिनेन्टमोन। टिउपिल बरगयारि बिफा जतिन बरगयारि विलेज दैमुगुरि पिअ रानिखाथा पिएस रानिखाथा डिस्ट्रिक्ट चिरां। प्रदीप सोरगियारि बिफा निजेन्द्र सोरगियारि विलेज दावरायबारि उत्तर दारागाव पिअ दिहिं निकासि पिएस मसलपुर डिस्ट्रिक्ट बाक्सा बिथाङा बाक्सा डिस्ट्रिक्टनि। विष्णु नार्जारि एन बेरेमा बिफा सुशील नार्जारि गामि बाथासिफुर पिअ बाथासिफुर पिएस धेकियाजुलि डिस्ट्रिक्ट सनितपुर बिथाङाबो कर्परेल। जोंसार बरगयारि बि जेब्रा बिफा सुब्रास बरगयारि पिअ थिथागुरि पिएस क'क्राझार डिस्ट्रिक्ट क'क्राझार बिथाङाबो कर्परेलमोन। बेनिफ्राय कामाख्या दैमारि दि खोनासं बिफा करदे दैमारि बर' खुस्राखाथि पिअ कालिफुख्रि पिएस सालाखाथि डिस्ट्रिक्ट क'क्राझार बिथाङाबो कर्परेल रेंकनि। जेमसन नार्जारि बिफा शिवनाथ नार्जारि विलेज दैसाजरा पिअ रानिखाथा पिएस रानिखाथा डिस्ट्रिक्ट चिरां। प्रहलाद नार्जारि बिफा बिपिन नार्जारि गामि खुंग्रिं पिएस रानिखाथा डिस्ट्रिक्ट चिरां। मिलन मुसाहारि एम मिथिंगा फ्रटलि मुसाहारि बिफानि मुङा विलेज हख्रादाबा पिअ नलखामब्रा पिएस उदालगुरि डिस्ट्रिक्ट उदालगुरि बिथाङाबो सार्जेन्ट मेजरमोन। सन्तोष खेरखातारि के सिमां बिफा कामेश्वर खेरखातारि विलेज 2 नं दुम्ब्रुगुरि पिअ आनन्द बाजार पिएस सालबारि डिस्ट्रिक्ट बाक्सा बिथाङाबो सेकेन्ड लेफ्टिनेन्टमोन। लंकेश्वर बर' बि लासै बिफा गेमा बर' विलेज खालबारि पिअ आनन्द बाजार पिएस सालबारि डिस्ट्रिक्ट बाक्सा बिथाङाबो सेकेन्ड लेफ्टिनेन्ट। सन्जीब बसुमतारि बि गान्दा बिफा जादु बसुमतारि विलेज जाहारबारि बदफुर पिअ जाहारबारि पिएस जाहारबारि
डिस्ट्रिक्ट क'क्राझार। फिलिप बसुमतारी बिफेंखा, बिफा बिश्वनाथ बसुमतारी, गामि खामारपारा, पिअ सल'नि बाथासिफुर, पिअ बाथाबारि। पि.एस. दतमा, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। बिथाङा लेन्स कर्परेलमोन। सोमखोर मुसाहारि, एम. सोगोम, बिफा रबिलोचन मुसाहारि, भिलेज फुथिमारि, पिअ फुथिमारि, पुलिस थाना सेरफांगुरि, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। बिथाङाबो कर्परेल मेम्बारमोन। बिपिन ब्रह्म, बि. बिन्दो, बिफा सरेन ब्रह्म, भिलेज दैमुगुरि, पिअ सेरफांगुरि, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। बिथाङाबो कर्परेल। सन्जय नार्जारि, एन. सायख्लुम, बिफा रबिन नार्जारि, गामि 2 नं. थुक्राझार, पिअ थुक्राझार, डिस्ट्रिक्ट चिरां। फहर नार्जारि, बिफा बेंगा नार्जारि, गामि बालिदङा, पिअ थिंगि खाथि, पि.एस. बिश्वनाथ सारियालि, डिस्ट्रिक्ट सनितपुर। बिथाङाबो सनितपुर डिस्ट्रिक्टनि। बिनिफ्राय सुकुमार बसुमतारी, बिफा बलेन बसुमतारी, लेबाव बसुमतारी, बि. लुफाव, बिफा गजेन बसुमतारी, गामि सेलेखा सान्थिफारा, पिअ कुंग्रिं, पि.एस. रानिखाथा, डिस्ट्रिक्ट चिरां। बिथाङाबो लान्स कर्परेल। बुलेट बसुमतारी, बिफा परेश बसुमतारी, पिअ आथियाबारि, पि.एस. सेरफांगुरि, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। धनन्जय दैमारि, दि. दैसां, बिफा गोसोम दैमारि, भिलेज फारेवगुरि, पिअ सासारगाव, पि.एस. फकिराग्राम, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। बिथाङाबो लेफ्टिनेन्ट आर्मि चिफमोन। समर बसुमतारी, बि. सना, बिफा गेरेन्द्र बसुमतारी, भिलेज सिटिनागुरि, पि.एस. सिम्बरगाव, क'क्राझार, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। बिथाङा सार्जेन्ट मेजरमोन। बिनिफ्राय जुलियास बसुमतारी, बि. जुजाइ, बिफानि मुं कमल बसुमतारी, भिलेज 1 नं. जियागुरि, पिअ दिखियाजुलि, पि.एस. दिखियाजुलि, डिस्ट्रिक्ट सनितपुर। बिथाङाबो कर्परेल रेंकनि। बिरखां बसुमतारी, बि. बुहुम, बिफा बलेन्द्र बसुमतारी, गामि दुलिगाव, पिअ रनसायदाम, पि.एस. बासुगाव, डिस्ट्रिक्ट चिरां। बिथाङाबो लेफ्टिनेन्टमोन। सानसुमा बसुमतारी, बि. सिबियारि, बिफा सभाराम बसुमतारी, गामि दालखाथा, पिअ
नलखाम्ब्रा PS उदालगुरि डिस्ट्रिक्ट उदालगुरि। प्रदीप ब्रह्म बि फोलेर बिफा बनेन्द्रनाथ ब्रह्म भिलेज बेसरकना PO मंगलाजरा PS बग्रिबारि डिस्ट्रिक्ट क'क्राझार। बिथाङाबो कर्परेल रेंकनि। सरन्जय मुसाहारि M सौखाव बिफा मेरबां मुसाहारि भिलेज गोजोनपुरि PO खुंग्रिं PS रानिखाता डिस्ट्रिक्ट चिरां। बिथाङाबो लायन्स कर्परेल। लैथो ब्रह्म बि लाफा बिफा अरबिन्द ब्रह्म गामि दालिगाव PO दालिगाव डिस्ट्रिक्ट चिरां। बिथाङाबो कर्परेल। कुलबे राभा आर हाजं बिफा आरं राभा भिलेज इस्लामपुर PO कुसुगाव PS कुसुगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझार। बिथाङाबो लान्स कर्परेल। रबि बसुमतारी B.Ronsai बाजा बिफानि मुं एरग' बसुमतारी भिलेज खलबारि PO आनन्द बाजार PS सालबारि डिस्ट्रिक्ट बाक्सा। बिथाङा आर्मि चिफ लेफ्टिनेन्टमोन। केशव बसुमतारी बि नाला बुहा बिफानि मुं फहेन बसुमतारी भिलेज लाइमुथि PO रानिखाता PS रानिखाता डिस्ट्रिक्ट चिरां। सन्जु बरदलै बि सिबियारि बिफा डिम्बेश्वर बरदलै गामि थपाथाइल PS केट्रि डिस्ट्रिक्ट कामरुप। दिलीप बसुमतारी बि बिरबाय बिफा सुलाद्रा बसुमतारी भिलेज थासबारि PO फानबारि PS बिजनि डिस्ट्रिक्ट चिरां। बिथाङाबो लेफ्टिनेन्टमोन। जोंब्लाव नार्जारि एन जेखाय बिफा खुदिराम नार्जारि PO बग्रिबारि PS बग्रिबारि डिस्ट्रिक्ट क'क्राझार। बिथाङाबो कर्परेल। आलमिस बसुमतारी बि आर'नाइ बिफा मनीश्वर बसुमतारी भिलेज जर्दानपुर PO बिसमुरि PS सेरफांगुरि डिस्ट्रिक्ट क'क्राझार। बिथाङाबो कर्परेल रेंकनि। लथेन बसुमतारी बिफा जगेन बसुमतारी गामि गोरिबिल PO उल्टाफानि PS बिसमुरि डिस्ट्रिक्ट क'क्राझार। गंगाराज औवारि W गयदा बिफा जगत औवारि गामि बिरहांगाव PO दालिगाव PS दालिगाव डिस्ट्रिक्ट चिरां। बिथाङाबो कर्परेल। अमल मुसाहारि M आवगाय बिफा मेघनाथ मुसाहारि भिलेज 2 नं क'क्राझार।
2 नं क'क्राझार पिअ क'क्राझार डिस्ट्रिक्ट क'क्राझार बिथाङा काउन्सिल मेम्बार सुनजय गयारी जि सुजलां बिफा करथें गयारी गामि दैमुबारि पिअ बाथासिफुर PS धेकियाजुलि डिस्ट्रिक्ट सनितपुर बिथाङा रेंक सार्जेन्ट मेजर साइलेन्ट बसुमतारी बि सानखां बिफा प्रताप बसुमतारी गामि आफ्लागाव पिअ आफ्लागाव PS सेरफांगुरि डिस्ट्रिक्ट क'क्राझार बिथाङाबो काउन्सिल मेम्बारमोन उपेन बसुमतारी बिउ सावबादाव बिफा कृष्ण बसुमतारी विलेज 3 नं सनापुर गार'बस्ति पिअ बेलश्री PS मेसामारि डिस्ट्रिक्ट सनितपुर निजोम बसुमतारी बिफा रनजित बसुमतारी पिअ मुसलपुर PS मुसलपुर डिस्ट्रिक्ट बाक्सा सुदेम नार्जारी एन सुजुखां बिफा मनेन नार्जारी विलेज 1 नं थुक्राझार पिअ 1 नं थुक्राझार PS रानिखाथा डिस्ट्रिक्ट चिरां बिथाङाबो कर्परेल सोमदोन राभा आर सोदोब बिफा अतुल राभा विलेज 2 नं दिफानजुलि पिअ उरिहलंगा PS राङापारा डिस्ट्रिक्ट सनितपुर बिथाङाबो कर्परेल रेंकनि नगेन बर' बिफा बाबुराम बर' विलेज थाइख्राव पिअ फानबारि PS बिजनि डिस्ट्रिक्ट चिरां सोमखोर ब्रह्म बिखुरै बिफा रन्जन ब्रह्म विलेज गसकाथा पिअ बनरगांव PS दतमा डिस्ट्रिक्ट क'क्राझार बिथाङाबो कर्परेल सोमखोर बसुमतारी बि सिमां बिफा फेथाय बसुमतारी विलेज खाथाफारा पिअ सनाफुलि PS सालबारि डिस्ट्रिक्ट बाक्सा बिथाङाबो सार्जेन्ट मेजर लिबियन बसुमतारी बिदिङा बिथांनि बिफानि मुङा गबिन बसुमतारी विलेज 1 नं बालाफारा पिअ थुक्राझार PS रानिखाथा डिस्ट्रिक्ट चिरां बिथाङाबो काउन्सिल मेम्बार बेखिनियानो बिथांमोना गासै 62 जन दं आरोना दिनै